खुलुमबाय लोगोफोर। दिनै UPPL party जेननायनि बाथ्राखौ लानानै दिनैसिम रावबो हजम खालामनो हायाखै आरो लोगोसे माने दासिमबो रावबो सिरि थायाखै। गोबां माने बाथ्रा मा ओंखारगासिनो दिनै, मा सिंनि बाथ्रा लाखुमाना दं बा मा सिंनि बाथ्रा हाबना दं, बेनि रिजोना मा, दिनै बेफोर नोंथांमोना गुवारै फोरमायनो थांगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था। अके लोगोफोर, दिनै नोंथांमोना नुगासिनो ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै गोबां मानसिफ्रानो माने बुंगासिनो, माने गावबा गावनि अपिनियनखौ, नङा होनबा? दिनै UPPL पार्टिनि माने जिहेथु जेननाय, बे जेननाय लानाय, जेननाय बाथ्राखौ लानानै दिनैसिम हजम जानो हायाखै आरो गोबां माने दावराव दावसि जागासिनो। दासिमबो माने बाथ्राया ओंखारगासिनो। दिनैसिम UPPLनि जिहेथु सापर्टारफोर बा जिखिनि जाया माने जों ससियेल मिडियायाव नुगासिनो, दिनैसिम माने UPPLनि सासेबो केन्डिडेट देरहायैनि जाहोनखौ लानानै माने दासिमबो हजम जानाय नुवाखै। आरो मानि थाखाय बे बाथ्राया हजम जायाखै? दिनै एसेबां मोजां मोजां केन्डिडेटफोर दंमोन, नङा होनबा? दिनै प्रमद सारनिफ्राय लानानै, जोंहा लरेन्स इस्लारि सारनिफ्राय लानानै, दिपेन बर' सारनिफ्राय लानानै आरो राजु नार्जारि बिथां, एसेबां मोजां मोजां केन्डिडेटफोरा दिनै जेनदों, नङा होनबा? जेननानै दिनै बे बाथ्राखौ रावबो हजम खालामनो हायाखै। UPPLफोरनि सापर्टारफोर बा UPPLनि माने गोदोर गोलावानो जा, नङा होनबा? दिनै बिथांखौ नुनो मोनदों, जेबो बुङाखै, सिरि दं। बेनि सिङाव मा राज हाबनानै दं, मा बाथ्रा, मा रिजोन, नोंथांमोन आङो एसेबाबो सावरायनो माने फोसावगासिनो। लोगोफोरा, बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा, माने गोबां बर' रायजो राजाफोरा माने एसेबां अननाय दंमोन दिनै UPPLनि गेजेराव, नङा होनबा? माने सासे सानै देरहानायबा माने फोथायगौमोन आरो देग्लायनि बे इलेकसननि भटनि रिजाल्टखौ। खिन्थु बेनि गेजेराव मा रिजोन हाबनानै दं, बेखौसो माने रायजो राजाया दिनै थारैनो माबा मोनसे प्रब्लेम दंमारो नामा बा माबा मोनसे रिजोन दंमारो नामा, बेखौ माने रायजो राजाया दिनै गोसो सिङाव साननाय दं। आरो माने देग्लायनि इलेकसनाव माबा मोनसे प्रब्लेम जादों होननानै, जाथाय होननानै माने गोबां ससियेल मिडियायाव दाबो बे जाथाय माने नुनो मोनगासिनो। दिनै माने UPPLखौ माबा मोनसे खालामनानै देग्लाय फेजेनदों, माबादों, बेफोरबायदि गोबां नुगासिनो। बे आंनि बाथ्रा माने नङा दै लोगोफोर, रायजो राजाफोर, बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा। माने गोबांनि अपिनियन नुगासिनो दिनै प्रेस मिडियानो जा बा गाव गावनि माने इउटुबनि चेनेलजोंबो, बे इउटुब चेनेल, फेसबुकनि चेनेलजोंबो, नङा होनबा? दा बे बाथ्राया लोगोफोर थार नामा? दा लोगोफोर, बे बाथ्राखौ लानानै माने रायजो राजाफ्रा दिनैसिम फोथायनो हायाखै। दिनै नोंथांमोना मिथिगौ, BJP सरकारजों ओमफ्राय जोंहा BPF सरकारजों मोनसे NDA बा एलायन्स रोखोमनि पार्टनारशिप, नङा होनबा? माने देग्लायनि बे माने इलेकसनाव NDA हिसाबै बा पार्टनारशिप हिसाबै माने मोननैबो पार्टिया माने गेलेदों, नङा होनबा, इलेकसन। दा बेवहाय जानो हागौ बिथांमोननि मित्रता बन्धु, नङा होनबा, मोनसे फ्रेन्डशिपनि मोनसे पार्टि, नङा होनबा, बिथांमोना BJP पार्टिजों ओमफ्राय BPF पार्टिजों। दा बेनि गेजेराव सिंनि बाथ्रा, नङा होनबा? दा जानो हागौ बिथांमोना माबा मोनसे फाव फान्दायनानै बिथांमोना देग्लाय UPPL पार्टिखौ फेजेनदोंबो हानाय, नङा होनबा? फेजेनदोंबो जानो हानाय देग्लाय। दा बेफोरबायदि बाथ्रा जानानै माने गोबां रायजो राजानि बाथ्रा बुंनायसै दै, बेफोर आंनि नङा। दा ओमफ्राय लोगोफोर, देना दाथ' रिजाल्टआ जानानै थांबाय। दा जोंनि UPPL पार्टिनि केन्डिडेटफोरा, गोदोर गोलावफोरा दा बेफोरबायदिनि गेजेराव जेबो बुंनाय मोनाखै, नुवाखै जोंनो बेफोरबायदि जों। खिन्थु जों गर्जन सारनि खुगानिफ्रायसो खोनानो मोन्दों, बेफोरबायदि देग्लायनि भटआ ओरै थोरै जादों, माबा EVM मेसिननि माबायाव प्रब्लेम जादों, माबा जादों, बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों, सोलाय सोल' बेफोरबायदिनि बाथ्रा, नङा होनबा? दा आं बेखौनो बुङो लोगोफोर, दिनै रायजो राजाफोरा माने फोथायनाय गैया जादों देग्लायनि बे भटखौ। ओमफ्राय बेजों लोगोसे देग्लाय फाव फान्दाय जादों नामा जोंहा, नङा होनबा? बा माबा मोनसे फाव फान्दाय जानायनि गेजेरजों देग्लाय फेजेन जादों नामा, बेखौ साननो माने आंनि गोसोआबो आरो माने बेले बेजे माने रायजो राजाफोरनि गोबां प्रेस मिटखौ नुनानै आंनि बुंनाय बाथ्रा नङा बेफोरो। दा लोगोफोर, नोंथांमोना बे बाथ्राखौ बेसेबां सैथो सानो? नोंथांमोना बेनि सायाव मा कमेन्ट माने खालामनो गोसो दंबा खालामनानै बुंनो हागोन। दिनै बे देग्लायनि इलेकसनाव थारैनो माबाफोर बेले बेजे जामारदों नामा, नङा होनबा? लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। Thank you so much. ओमफ्राय आङो बारा बुंनो साना लोगोफोर, बारा बुंबा माने नों BPF, नों UPPL, बेफोरखौ माने जास्ट आं माने देग्लायनि बे प्रेस मिटनिखौ जों नुनायफोरखौसो बुंदों, नङा होनबा? दा बेनिखायनो आं बे भिडिअ लाना फैदों। लोगोफोर, नोंथांमोना जेबो गाज्रि मोननाङा। Thank you so much.